नायथंनाय जत खाजानि ताकु बुकु प्राय अग्रदानो आं तिनि जे हजागिरि हजागिरिनि सालो तंथो सात खलाय काति मान्थौ ताई कोरोनानि जे जुगजाल रकमानि हजागिरिनि सालो जुगजाल ताफाइदो ताई बेबागनो जाजानि फेमिलियो तंथो सात खलाय तिनि सालो काति मान्थौनि आं सदिबो जतना हामबाय गाहाम दंबाय जों ससियेल मिडिया बा निउसपेपार नुखा जे 2019 दफानि जे अकरा रमती मीटिंग खाइमें फार्स्ट दिन खाइ दाबो गवर्नमेंट बो अबन बेलाइखे नासि काहाबे नासि का सीएम बो काहाबे नासि का अबन ती मोटा बाय माता खोनादे आं पलिटिक्स अफ खाइमें आगे पहिला समाजनि सामुखलाय नफायो आनि जे पुरा कम्युनिटी आबनि जे একটা माथा दंबो त्रिपुरा चुबालाय बुथु आबने आं जनरल सेक्रेटारि हिसाबै आं 7 बोसोर सामुदांजा इउनिभार्सिटीनि सिमन आं आरो इनभल्व दंमोन तो समाजनि चिनि हुकुमु ताई लाइव मानति मोटामोटी आंखौ सामुखलायजा तो आबनि बागै आं जखन एमपी खा जत हदानि बखाने कक आं किसा साइमानो तो एज ए एमपी आंगाने दफानि बागै आं तमो सामुंताना नांनाय पार्लियामेंट थांगै चिनि दफानि बागै चिनि हदानि बागै आं तमो डिमांड खेना नांनाय माहायक्लाय सामुंतांगै आंगानि दफाना चुबाचु डिमांड आबो वानसुकिनो आं 13 अक्टोबर 2019 भगत सिंह यूथ हॉस्टेल आं 19टा चिनि जे आफुरो जे चिनि दफानि अक्रा साक्रा तुई आं मीटिंग खलायो आं बरनै थाने आं कयमु आफुरो नारमा दंगो जे आं दफानि बागै तामा सामुंतानि मान नारगानो किसा एडवाइस खलायदि सजेस्ट खलायदि तो आफुरो दफानि अक्रा र बरक साका जे चुबुसिनि कास्टमारि ल तारपरे सिनि हुकुमु ताई एडिसिनि बागै नंकक मासानाय तो आं बरनो सागा आनो बुद्रिमानि बिसिंतै आनो जे एमपी खिका आं हाइपानो आं तो साना नानाय हाइपानो नरगानो अमो माने अ मेन बे सब्जेक्ट न सागा मैटर न सागा आं अबश्य सानाय ओके आबनि बागै न आं परवर्तीकाले जेमन 50टा सीट बारे दि एडिसिनो एम्पावरमेंट को अनेक सागा तारपरे चिनि बरकनि बागै नेशनल कल्चरल एकाडेमी त्रिपुरा खाइना बागै अब है अनेक कक आं नारखा अब विभिन्न सोशल मीडिया न्यूज़पेपर को फाइजा तो आबनो आं जेटा पहिला 2019 शुरू खाइबानि आबनो ताबुक चिनि राज्य सरकार चिनि हास्तेनि मंत्री अखरा माने मुख्यमंत्री बो आबनो 2020 फाइ kaham kelai jotno tui asukha adino antobo mia bachokha mia pantobo uke amoni ulo sini hastini buwagrabo jotno tui achokha to ang belai tong thujaka jeta ang puila 2019 achokmani abono tini sini sarkar untho ba sini samajik mathar untho पर जतन आबना तबो इम्प्लीमेंट खेना बगै कथालाय सामन तान दंगो तो आंखा खायो जे चिनि जे कमा जुंजाल दमनि आबना जों समाधान खाय मानानो एवं चिनि दफाना जों बोसगांगो तलागे मानानो आबहाय चिनि कक बरनो ए शिड्यूल इनक्लूड खेना निमखौ एडिसिनो टाइपो एनवायरनमेंट खेना निमखौ जेटा 6 शिड्यूल मुताबिक जोङो रिमानि चिनि हानि अधिकारखौ बलंनि अधिकारखौ विभिन्न अधिकार माननायनि क्षेत्रे अमहाय जों थांचाबो जे सामुदान दंमानि राज्य सरकार बाय आबो बेलायनो जोंनो उपकार खालायनाय चिनि बागै हामग्रे दुइ फैनाय नि आं